गिबि गिबियावनो आंनि एसपि बड' निउस चेनेलनि जानानै आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांनो फिन जासि हरफिननानै दिनैनि रादाबखौ फरायनो आं आखायाव लाबाय। आसा खालामो आंनि रादाब फरायनायखौ नोंथाङा जोबजासिम खोनासंगोन। दिनैनि रादाबखौ फरायदों आं मुस्रि फैमाल नार्जारि। जुदिअ जों सुबुं माहारिया गावखौनो सोदोमस्रिनि खसाब गाननानै बेसेन गोसा गारि मथर लानानै हान्था मेलायाव 80-90 स्पिडआव गारि सलायदोंब्लाबो नाथाय बेनि उन पुलिसफोरजों ब्रेथ एनालाइजार खालामजानानै पुलिसनि आखायाव गोबां फाइन होनो गोनां जानाया दिनैनि दिनाव बारानिफ्राय बारा जाबोगासिनो थानायखौ जोङो हादोराव नुबोगासिनो दङ। ओंखायनो बेराफारसेथिं भारत सरकारा बेबायदि थांखिखौ फोजोबस्रांनो थाखाय ड्राइभारफोरनि सायाव गोख्रों नोजोर होनानै बावैसो साननि आगोलाव जाय ड्राइभारफ्रा एक्सिडेन्ट खालामगोन बिथाङा 10 बोसोर जेल आरो 10 लाख रांनि जा जुरिमाना होनांगौनि बिल लाबोदों। बेयो थारैनो ड्राइभारफोरनि सायाव मोनसे गोग्गोम गोहोम खोख्लैनायखौ जोङो नुनो मोन्दों। मानोना जाय बिलनि थाखाय बावैसो साननिफ्राय ड्राइभारफ्रा धरना हाबाफारि लानानै गुवाहाटीनि आइएसबिटिआव खौरां बिजोंनि सिगाङाव बुंदों दि माब्लाबाबो ड्राइभारफ्रा सासे मानसिखौ एक्सिडेन्ट खालामनो होनानै खालामा, नाथाय बोरैबा एक्सिडेन्ट जाफ्लाङोब्लाबो नाथाय सरासनस्रा सुबुंफ्रा ड्राइभारफोरखौसो सोङा हसिया बुग्रोखायो। ओंखायनो गोदो पुलिस थानायाव थांनानै सारेन्डार जानानै गावनि जिउनि रैखाथिजों लोगोसे जाथायनि थार बिजिरनायखौ मोननो हादोंमोन होननानै बिथांमोना रोखा रावजों फोरमायो। नाथाय दिनै बे गोदान बिलआव जिहेतु जोखोम जानाय सुबुंखौ मेडिकेलाव लांथारनांगौ, जेराव रायजो राजाफ्रा गावखौ बुख्रुबदोंना सुख्रुबदों बेनि उदिस लायाब्लासिनो थांथारनांगौ आरो जेराव बेखौ मावाब्लासिनो थोंजोङै जुदि ड्राइभारा गाव हारसिङै थानायाव थाङो अब्ला आयेन बेरेखा मावनायनि थाखाय 10 बोसोर जेल आरो लोगोसे 10 लाख रांनि जा जुरिमाना होनांगौ। बेनि थाखाय ड्राइभारफोरा सिगांथिंबो आवगायनो हाया आरो उनथिंबो फावसायनो हायै मोनसे अबस्थायाव गोग्लैनायखौ जोङो नुनो मोनो। नाथाय सरकारनि मोनसेल' नोजोरा जादों मटर गारि आरो बास गारियाव गाखोनाय गासै सुबुंनि जिउआ ड्राइभारनि आखायाव थायो, जेराव ओंखायनो ड्राइभारनि मानसिक अबस्थायाबो थारैनो मोजाङै थाथारनांगौ आरो गारिखौ मोजाङै सालायना सहैनांगौ जायगायाव पेसेन्जारफोरखौ दोनहैनांगौ। नाथाय मख'थावना बाथ्रा दि खायसे ड्राइभारफोरा गावखौ जौ लोंनानै जेब्ला पुलिसफोरा ब्रेथ एनालाइजारजों आनजाद खालामो अब्ला उल्था पुलिसफोरखौसो रायनाय धमकी होनायफोरखौ जोङो सरासनस्रायै खौरां बिजोंफोराव नुनो मोनो। ओंखायनो आं सानो गोदान बोसोरनि गोदान साननाय गोदान मावनायजों थारैनो जोंनि सुबुं माहारियावबो सोरबाफोर सुबुं माहारिखौ फोसाबनायनि मुङाव बायदिसिना समाजारि प्लेटफर्मफ्राव थानानै समाज सिबियारिनि खसाब गानफ्लानानै दंब्ला थारैनो बिथांखौबो फिट बिजिरनो थाखाय गुबुन रोखोमनि ब्रेथ एनालाइजार होनानै टेस्ट खालामनांगौनि गोनांथिया थारैनो जोबोद गोनांथार जाबाय होनना आं सानो। थारैनो लंकायाव थांब्ला गासैबो सुबुङानो राबन जाहैयो होनना सरासनस्रा सुबुंफोरा बुंबोबाय थानाय बाथ्राया गमामायैनो थार नामा आंहा सन्देह जाफैयो। मानोना मैया समाजारि बिजोंनि गेजेरजों इउपिपिएलनि एम रन्जित बसुमतारी आरो एमएलए जयन्त बसुमतारी बिथांमोननि समस्थिनिनो सासे सहेन बसुमतारी मुंनि दुखुथिया सुबुङा जेब्ला गावनि बिसिनि बेरामनि देहाखौ फाहामनो थाखाय एसे रां मोनगोन नामा होननानै सानैसो सुबुंफोरजों लोगोसे थांदोंमोन होनना बिथाङा सुलुङाव फोरमायो। आरो बेवहाय सहेन बसुमतारी बिथाङा फोरमायनाय बादिब्ला बिथांमोना गिबियावनो एमएलए जयन्त बसुमतारी बिथांनि साखाथियाव थांदोंमोन आरो गावनि बिसिनि टिउमार बेराम जानायनि खोथाखौबो फोरमायहैदोंमोन होननाबो बिथां रोखा रावजों फोरमायो। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा दि एमएलए जयन्त बसुमतारी बिथांमोना सहेन बसुमतारी बिथांनि आर'जलाइखौ फरायनायजों लोगोसे गांफा गासै आर'जलाइफोरखौ फरायखांनायनि उनाव गावनिनो सासे हेफाजाबगिरिखौ मेगन थिफायनानै बेफोर गासै आर'ज बिलाइखौ गावनिनो न'नि उनथिं थानाय दैखराव लांनानै लखबनानै सावना होजोबो होननानैबो बिथांमोना रोखा रावजों फोरमायो। लोगोसे बे सानखालिनो बिथांमोना थोंजोङै एम फेरेंगानि न'सिमबो गरनैसो रां अनसुंथाइ मोनगोन नामा होननानै फिन थांदोंमोन होननाबो बिथांमोना रोखा रावजों फोरमायो। नाथाय बेवहायबो बिथांमोना एम फेरेंगानि बडिगार्डजोंनो सारा क'क्राझाराव थांदों, मिटिं दं, लेट जागोन, नोंसोर नेबाय थानो हागोन ना बायदि रावजों थगायजादों होननाबो बिथांमोना रोखा रावजों फोरमायनायखौ जों नुनो मोनो। नाथाय जेब्ला दान्दिसे समनि उनाव मोनाबिलिनिफ्राय 5 बाजिसो रिंगायाव साखाथिनि गामिनिफ्राय जेब्ला एम फेरेंगा बिथाङा फैयो आरो बिथांजों जेब्ला सावरायो अब्ला लोगो बिथाङा गरसेबो रां गैया, थाखा थाइसेबो गैया होनना थोंजोङै नेवसिगारो होननाबो बिथांमोना रोखा रावजों फोरमायनायखौ जों नुनो मोनो। जायनि थाखाय रां बिनो थांनाय बिथांमोना रन्जित बसुमतारी नोंथांनो भट होला होननानै आखाइ खबलायना होस्रिखावना फैयो होनना खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायनायखौ जोङो नुनो मोनो। लोगोसे बिथांमोना गावसोरखौ थगायाब्लासिनो हराब्ला हरा, हरोब्ला हरो, थोंजोङै बुङोब्लानो जायो होननानैबो फैबाय थानाय समाव ट्रेक्टरखौ गारनानै नांगोलावसो थांसिगोन होननाबो रोखा रावजों फोरमायबावनायखौबो जोङो नुनो मोनो। बेराफारसेथिं बेबायदि नेवसिजानाय लाइमुथि ओनसोलनि लावफानि आस्राबारि गामियाव थांनानै बिथां जिसुआ सामफ्रामारिया बेरामि न'खरफोरखौ खौरां लाहैनायजों लोगोसे राङारि अनसुंथाइ होनायखौबो जोङो खौरां बिजोंनि गेजेरजों नुनो मोनो। आरो बेवहाय थांनानै बिथाङा बुङोदि थारैनो रायजो राजाफ्रा उसुबिदायाव
खैफोदाव मोगा-मोगि जायोब्ला जोंनि राजखान्थि दैदेनगिरिफोरा जिहेतु बेफोरबायदि जेंनाफोरनि थाखायनो गोजौ मासि रायजो राजाफोरा दैथायहरदों जेराव ओंखायनो रांखान्थिजों हायाब्लाबो जाहाथे फंसे रावजोंब्लाबो बिथांमोनखौ खौरां लाहैनांगौ होनना खावलायनायखौ जोङो नुनो मोनो आरो लोगोसे बिथाङा अरायसम साखाथि फाखाथिनि सुबुंफोरनि दुखु जारलायाव खौरां लानांगौ होननाबो रोखा रावजों बुंनायखौ जोङो नुनो मोनो। थारैनो समा गावनि आखु बायदि सेकेन्डनिफ्राय मिनिट, मिनिटनिफ्राय घन्टा आरो घन्टानिफ्राय दिन, मास आरो बोसोर जाबायदि सोलायनांगौ बेखौ बिथाङा थिगैनो मावबाय थानानै फिन 2023 गोजाम बोसोरखौ गारनानै गोदान बोसोर 2024 जागायलायनानै आरो फिन मुलुगनि गासै जिउगोनां जिउआरि बिथांमोनखौ मोनसे गोदान इसारा होनो ओंखारबोनाय बायदि थांनाय 2023 मायथाइनि 29 डिसेम्बर खालारखालि आलफाया आसाम सरकार आरो भारत सरकारजों मोनसे गोजोन गोरोबथा लानानै फैनायखौ जोङो नुनो मोनो आरो जेब्ला अनुप चेटिया, अरबिन्द राजखौबा बिथांमोना रंजा बाजायै 30 डिसेम्बर खालारखालि कलाक्षेत्रआव प्रेस मिट लिंनानै दफाफोरखौ आखरै आखरै आसामनि रायजो राजाफोरनि सिगाङाव फोरमायना होयो अब्ला 2.1 दफाया जोंनि हारिनि थाखाय 2024 हेपि निउ इयारनि सोलायै आं गावनिफ्राय आंनि थाखाय आनहेपि इयार बायदिसो मोनलायलाङो मानोना जेब्ला रौतायाव खुंनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि 18थि बोसोरसालि जथुम्मायाव हायेनाव रायजो जानाय बर' आरो गुबुन ट्राइबेल मानसिफोरखौ जौगानो थाखाय 92टा पइन्ट बिथांखि लानानै बे बिथांखिखौ आसामनि गिबि मन्त्रि प्रफुल्ल कुमार महन्तनो 1987 मायथाइनि 1 जानुवारि आरो हादरसागिरि भीष्म नारायण सिंहनो 10 जानुवारि सानखालि होनाय जादोंमोन आरो बेवहायनो बर' थैजों सोमोन्दो गोनां भारत संबिजिरनि 2, 3 आरो 4 आव लिरनानै थाखानाय गोदान रायजो सोरजिनायनि मोन्थाय बे मोन्थायखौ मोनफुंनायनि गोथौ थांखिखौ सिगाङाव दोननानै जा 92टा चार्टार डिमान्डनि जोबथा पइन्ट थामहिनबा 92 नं डिमान्डआव एबसुआ लिरनाय क्रिएशन्स अफ सेपारेट स्टेट उइथ द स्टेटास अफ यूनियन टेरिटरी इन द नर्थ बैंक अफ ब्रह्मपुत्र फर द प्लेन्स ट्राइबेल अफ आसाम बे जोंनि डिमान्डखौ फोजोबस्रांनो थाखाय बिथांमोना 2.1 दफायाव लिरनानै लाबोनायखौ जों रोखायै नुनो मोनो। मैया 2024 बोसोरनि गोदान बोसोराव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आसामनि खौरांगिरि आरो सुजुगिरि बिथांमोननि गोसोनि साननाय हनाय फोरमायलायनाय मोनसे हाबाफारि लायो आरो बे हाबाफारिनो बिथाङा फोरमायोदि 2023 मायथाइयाव आसाम सरकारा 40 खेब केबिनेटआव गासै 578टा थांखि लानाय बेनिनो 2023 आव गासै खेब्रैखौ दिसपुरनि बाहेरायाव खुंनाय सरकारनि खामानिनि थाखाय थांनाय बोसोराव गिबि 28टा जिल्लायाव नायगिदिंहैनाय आरो 31 हर डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टाराव गाव समबार होनायखौ फोरमायनायजों लोगोसे गावनि लोगो मन्त्रि बिथांमोनाबो सरकारनि खामानिनि थाखाय 25 निफ्राय 34टा जिल्ला नायगिदिंहैयो होनना बिथाङा रोखा रावजों फोरमायो। लोगोसे बे गोसोनि साननाय हनाय फोरमायनाय हाबाफारियावनो थांनाय 2023 मायथाइयाव मेगा बिहुनि बानजायनाय अमृत बृक्ष, खेल महारन आरो हारिमुवारि महासंग्राम बायदिफोरखौबो फोरमायनायजों लोगोसे 19,568 कौटि रां खाजोना दैखांनो हायो होननाबो बिथाङा रोखा रावजों फोरमायो। नाथाय बे समावनो आसाम साहित्य सभानि मोनसे समनि बारग' आफादगिरि आरो सासे मुंदांखा खौरांगिरि कनकसेन डेका बिथाङा आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ सोंलु दैखांनानै आसामनि खौरां बिजोङाव मैया जापानाव जाबायदि गोदान बोसोरनि समावनो 7.5 गोख्रैथिजों बांग्रिं फैनानै खौरां बिजोंखौ सोमावग्लुंहोदोंमोन थिग बेबायदिनो कनेक्सन डेका बिथाङाबो आसामनि खौरां बिजोंखौ सोमावग्लुंहोनायखौ जों नुनो मोनो। सुलुंनिफ्राय मोनथिनाय बायदिब्ला आसाम सरकारनि उपुर महलनि बिथोन बायदि जुदिव खौरां बिलाइयाव बिज्ञापन होनायनि मुङाव मोननो गोनां रांखौ मोनफ्रोम मासावनो मोननो नांगौ आरो थारै मोनाब्ला सरकारा 12.50 रां सुद होनो नांगौ होनना लिरखानाय थासेयावबो नाथाय सुबुं फोनांजाब बिफाना उपुर महलनि बिथोन दं बुंबाय थानायनि थाखाय उपुर महला सोर बेखौ मोनथिनायनि असिलायै बिथांमोना थांनाय 2022 मायथाइनि डिसेम्बराव होदोंमोनब्लाबो नाथाय दुखुनि बाथ्रादि बे आरटिआइनि रिजाल्टखौ 3 मासाव मोननांगौमोनब्लाबो बोसोरसे बारलांब्लाबो बिथांमोना मोननो हायैनि थाखाय फिन आपिल खालामनो गोनां जादों आरो जोबथायाव हाइकर्टसिमबो थांनो गोनां जादों होनना बिथांमोना रोखा रावजों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि सिगाङावनो मोगा-मोगि बुंनायखौ जों खौरां बिजोंनि गेजेरजों नुनो मोनो। लोगोसे बिथाङा सरकारनि बिज्ञापननि मासनि मोननो गोनां रांफोरखौ मोनैनि थाखाय सरासनस्रा खौरां बिजोंफ्रा खौरां बिजोङाव खामानि मावग्राफोरनो दरमा होनायाव जोबोद उसुबिदा गोग्लैदों होनना दुखुयै फोरमायनायखौ जोङो नुनो मोनो। लोगोसे बिथाङा मोननैसो अजद लाबोबावनायखौबो जोङो नुनो मोनोदि आसामाव गुबुन गुबुन मुवा बेसादफोरा जेरैबायदि बेसेन बांबोदों थिग बेबायदिनो साख्रिआवलाफोरनि बेथनफ्राबो बांबोदों नाथाय दुखुनांथाव बाथ्रादि खौरां बिलाइनि रेटफ्रा जुदिव बोसोरफ्रोमबो रिभाइज जानांगौब्लाबो नाथाय थांनाय 2014आवनो थामहिनबा 10 बोसोरनि आगोल जा दं बेवहायनो थाबनानै दं होननानै बेखौ गोख्रै रिभिजन खालामनांगौ होननाबो रोखा रावजों खावलायनायखौ जोङो नुनो मोनो। मोननैसो सोमोनांथाव रादाब थारैनो मोजां मानसिखौ गसायाबो बे बुहुमनिफ्राय थाब थाब लाङो बुंनाया थारैनो थार जाथावथाव बायदि मैया अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय पानेरि मुंनि जायगानि बिथां सोरां गसाइया गोब्राब बेरामजों जुजिनानै रुंसारि जालांबाय होनना सुलुङाव फोरमायनायखौ जोङो नुनो मोनो। लोगोसे सुलुङाव फोरमायबावनाय बायदिब्ला बिथाङा जोंनि हारिनि बड'लेण्ड सोमावसारनाय समाव गावनि खर'खौ लान्था सिनलायनानै बड'लेण्ड सोदोबजों लिरनानै गाव जे बड'लेण्ड डिमान्डखौ बेसेबांबा अनसायोमोन बेखौ दिन्थिलांदोंमोन होनना फोरमायनायखौ जोङो नुनो मोनो। हरै गोदान बोसोरनि गोदान रेकर्ड आसामा सुजुगासिनो दङ। सोरबाफोर जेरैबायदि फरायनानै मोजां रेकर्ड खालामदों सोरबाफोर जेरैबायदि खेला गेलेनानै रेकर्ड खालामदों
थिग बेबायदिनो जौ लोंग्राफ्राबो जनानै थायालाबासिनो बिथांमोनाबो 31 डिसेम्बर खालार खालि गुवाहाटीयाव सरकारनो पकेट गरम खालामनो थाखाय हरसेयावनो 9.50 कोटी रां जौ बायनानै दिन्थिनायखौ जोङो खौरां बिजोङाव नुनो मोनो आरो मख'थावना दि आसामाव गासै बे हरखालिनो 12 कोटी रांनि जौ बायनानै आसामनि जौ लोंग्राफोराबो मोनसे गोदान रोखोमनि गोदान रेकर्ड सोरजिनायखौ जोङो नुनो मोनो। थारैनो सरासनस्रा नोंथाङा गुवाहाटी सिटी बासाव गाखोयो नामा? थारै गाखोयोब्ला एसे सांग्रां जानाया मोजां, मानोना मैया गोदान बोसोराव गुवाहाटीयाव गोदानै सिटी बास बेखेवनायाव गंफ्रोम बासावनो सीसीटीवी केमेरा थागोन होनाबो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा रोखा रावजों फोरमायो। लोगोसे बे गोदान मावबिथांखिनि गेजेरजों आइजोफोरनि सायाव सोरबाफोर बास गाखोग्रा दुथां आखुनि सुबुंफोरा आइजोनि मान सन्मान खहा जानायनि आखु दिन्थियोब्ला बे केमेरानि गेजेरजों आयेननि गेजेरजों साजा होनायनि राहा लाखिनाय जादों होनाबो सुलुङाव फोरमायो। ओंखायनो सोरबाफोर बासाव गाखोयोब्ला थारैनो नोंथाङा हौवासाब्ला हौवासानिथिंल' गसंनांगौ आरो माब्लाबाबो हिन्जावसाफोरनिथिं मोखां जानानै गसंनो मोननाय नङा आरो हिन्जावसाफ्राबो माब्लाबाबो हौवासाफोरनिथिं मोखां जानानै गसंनो मोननाय नङा होनाबो बिथाङा रोखा रावजों फोरमायो। बेजों लोगोसे आंनि दिनैनि रादाबा एसेनोसै। थारै नोंथाङा आंनि रादाबखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब, लाइक आरो शेयार खालामनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।